Doti Assam State Finance Commission बिथांखिनि गेजेरजों Dotma Block Development नि गोदान मावख'सालि लुफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारीनि दैदेननायाव मोनफुंनो हानाय 1 कोटी 50 लाख रां बाजेटनि दतमा डेभलपमेन्ट ब्लकनि बे गोदान मावख'सालि न'ब्लांखौ लुफुंनो थाखाय दिनै दतमा डेभलपमेन्ट ब्लकनि मावख'गिरि बिमला गयारी अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे दतमा TCLCCनि मासिगिरि यसनद ब्रह्मनि आखाइजों गाहाय खुन्थियाखौ गायसनना होयो। दतमा डेभलपमेन्ट ब्लकनि मावख'गिरि एबा मावसुमाफोरा नांगौ बायदि जायगानि खाबु गैयै आरो गोलाव सम गाज्रि थासारिनि मावख'सालिनि हालोदजों भुगिबोनांना रायजोनि खामानि मावनांबोबाय थादों। दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारीनि हेफाजाबजों गोदान मावख'सालि मोननो हानाया गोजोनथाव होननानै बुंथियो दतमा ब्लक TCLCCनि मासिगिरि यसनद ब्रह्मआ। बे हाबाफारियाव दतमा ब्लक UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि फैलाव बसुमतारीजों लोगोसे दतमा डेभलपमेन्ट ब्लकनि मावख'गिरि एबा मावसुमाफोरा बाहागो लायो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनैहाय दतमा डेभलपमेन्ट ब्लक जोङो बे बिल्डिंखौ दिनै फाउन्डेसन खालामबाय आरो फाउन्डेसन खालामनाया जोंनि बे दतमा ओनसोलनि जे मोनसे मस्त गोनांथार अफिस मावख' बे मावख'खौ जोङो गोदानै मोननो हानायाव जथेस्थ गोजोननाय जोंहा दङ। खारन माने बहु बोसोर धरि जोङो गोजामथिं दिनैसिमबो अखा सेरलायनाय बे मायाव अबस्थायाव जों अफिसखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय हरखाबै दिनै जोंनि डेपुटि चिफ बिथाङा PNRDनि माबा सासे इनचार्ज हिसाबै जे मोनसे पदकेप ग्रहण खालामदों जे प्रत्येकटा ब्लक डेभलपमेन्ट अफिसखौ मोजाङै माने न' लुफुंना होनानै बाहाय मोजाङै खामानि मावलांनायनि मोनसे प्लेनिं बे जोबोद बाख्नायथाव आरो बेखौ दिनैहाय आसाम सरकारनि जे 6 फाइनान्स बे कमिसननि दारै बे फैसाखौ हरनाय जादों गासै 1.5 कोटी फैसा आरो बे 1.5 कोटी फैसाजों जोङो खुब बेसे मोननै स्ट'रिखौ हयथ' कमप्लिट खालामनो हागोन खिन्थु आसा खालामदों जोङो बे मोननै स्ट'रियाव खामानि मावनांगौआ जोंनि थाखाय जथेस्थ नङा। गतिके एक्सटेन्डेड मोनसे प्रभिजन बिथांमोनहा दोननो थिनदों जे 3rd फ्ल'रनि थाखाय बा 2nd फ्ल'रनि थाखाय प्रभिजनखौ दोननो थिननायखाय जोङो फाउन्डेसनखौ मजबुत खालामनाय जाबाय आरो आसा खालामदों जों बेखौ उननि एक्सटेनसन माबानि दारै जोङो बेखौ मोननो हागोन आरो बेबादिनो जोंनि जे एकदम जराजीर्ण अबस्था जोंनि दतमा डेभलपमेन्ट ब्लक बेखौ जे जों गोदान बिल्डिंआव जिरायनानै खामानि मावनायनि स्कप मोनसिगोन रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनो मोनसिगोन जों बेखौ आसा खालामदों जोबोद गोजोननाय मोनदों। बेनि अनगायैबो बे डेभेलपमेन्टनि बिथिङाव माबायदि जाजानायखौ आरो सरकारनि फारसे खावलायनो लुबैयो? बेयो जोंनि दतमा डेभलपमेन्ट ब्लकनिल' बाथ्रा नङा गथै माने डेभलपमेन्ट ब्लकफोरनि दारैनो जोंनि गामि ओनसोलाव जेसेबां जौगालु हाबाफारि लानानै खामानि मावनांगौ दङ बे अफिस बेनो जाजोबो आरो बावहाय दिनै सरकारि भाबै जे माखासे आसनिफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि थाखाय सहाय खालामगासिनो दं खामानि मावगासिनो दङ बेखौ जों आसा खालामदों आसाम सरकार तथा भारत सरकारनि जेसेबां आसनिफोर फैयो बे आसनिखौ जोङो माने जिबनाव बा जोंनि रायजो राजाफोरा बेखौ फारियै मोनलांबाय थानो हाथों जों बेखौ आसा खालामदों आरो जोंनि BTC सरकारा माने प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव जों जाहाथे गामिनि मोनफ्रोमबो सुके कने जोंनि गासै मोननांगौ सुजुग सुबिदाफोरखौ जाहाथे समानै मोननो हायो जों बेखौ आसा खालामदों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।